आरो जोंनि बोसोनगिरि बिथांमोन दङमोन। आङो समनि आंखालाव जोङो सिनायथिखौ गेवलां मेलाव जोङो आलासिफोरनि सिनायथिखौ होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं निमाहा बिबाय। दा बे समाव आङो मानगोनां आफादगिरि बिथांखौ जायखिया गायो बे हाबाफारिखौ दान्दिसे सम होनानै जाफुंसार होनायनि थाखाय आङो बयनिसिमबो खेबसेबाव मानगोनां उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि जोनोम सान बे 93थि जोनोम आफादनि गिबि हाबाफारि दुलाराय बर' हारिमु आफादनि बिहोनाय बे समाव नुजाथिनो हानाय फोरबोयारि लोगोसे रजनी सुगियारि दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां उस्ताद बिथांमोन गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सफैनो हानाय जोंनि हारिमु हान्जा आरो बे समाव जोंजों लोगोसे बाहागो लानो हानाय हारिमु सिबियारि दिनै जोङो थारैनो गोग्गानाय मोनदों। आयदाखौ जोङो गोबां बोसोरनिफ्राय सानबाय थादोंमोन। उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि जोनोम सान बेखौ फालिनायनि गेजेरजों जोंनि बर'नि ओरैनो आंनाव बियो आङो स्क्रिप्टखौ आंनाव दा 75,000 थाखा दंखायो। आं बे खामानिखौ मावगोन खिन्थु बे खामानिया जानानै फैयाखै। बेवहाय बिथाङा बिराद गोसो दंमोन। बिथाङा मेथाइ खननि बिदि मडुलेसन नांगौ जों इंराजियाव गावनि गारांखौ एकदम सुन बे केपासिटिया बिथाङा दङ। मानो बिथाङा जोंनि भावना जगतनि फावथिना मुलुगनि गिबिसिन जोंनि गुरु दा दारेबुल बयजोंबो गनायजानाय खालामनानै मेथाइ दैखौबो जों दिनै सानबाय। दा बिथांखौ दिनै उस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि 97थि जोनोम सान आरो बेखौ दुलाराय हारिमु आफादा दुलाराय बर' हारिमु आफादा क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव फालिदों आरो बेवहाय जों बयबो बाहागो लादों। गिबियावनो आङो उस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि खुलुमनायखौ बावहरो सिबिनायखौ बावहरो जे आरो लोगोसे अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबो बिथांखौ जाहाथे अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो अराय जायगा होबाय थायो। बेनि थाखाय आङो अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबो। बर' हारिया जोबोद खाफाल गोनां। जोङो जोंनि हारिनि राव हारिमु थुनलाइ गुबुन गुबुन बिथिंफोरखौ मुलुग दरबाराव गायसननो थाखाय गोबां जि समाव माने टेक्न'लजि गैयामोन गोबां जेंना दङमोन बै समावबो जोङो साफा सानै गेदेमा सुबुंफ्रा जोंनि हारियाव उजिदोंमोन आरो बिथांमोना उजिनानै बे मोनफ्रोमबो बिथिंखौ सोरबा नङा सोरबा मोनसे बिथिंखौ बिथांमोना नेतृत्व लादोंमोन दायित्व लादोंमोन। थिग बेबायदिनो उस्ताद कामिनी कुमार नार्जारी जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बेबायदि गोबां सुबुं दङ जाय बिथांमोना हारिमुनि बिथिंखौ बे अलंबारफ्रा हारिमुनि बिथिंखौ दायित्व लादोंमोन आरो बिनिखायनो दिनै जोङो मुलुगाव जोंनि समायना रमायना हारिमुखौ दिन्थिनानै जोङो मुलुगनि मानसिफोरनि गोसोखौ बोनो हादों आरो लोगोसे जोंनि हारिमुखौ जोङो मुलुगनि दरबाराव जोङो गायसननो हादों। दा बिनिखायनो बिथांमोना अराय सम जोंनि हारिनि बर' माहारिनि अख्राङाव अलंबार महरै थाबाय थागोन आरो बिथांमोनखौ जों अराय सम गोजोर खालामनो बिथांमोननि मावलांनायखौ जों अराय गोजोर खालामनो बिथांमोननि साननाय हनायनि माखासे खरागखौ लानानै इयुन जोलैया मुलुग दरबाराव बर' हारिमुखौ गायसननो माखासे हाबाफारिखौ जोङो लादों आरो लानांगोन जोङो बेखौ मिजिंथियो। दा बिनिखायनो बिटिआर गभर्नमेन्टआ उस्ताद कामिनी कुमार ब्रह्मनि बिथांनि माखासे गोसोखांथिफोरखौ बिथांनि माखासे सोरजिलांनाय गुबुन गुबुन माखासे सोरजिलुफोरखौ अराय दोनथुमनो थाखाय देग्लाय बोसोरनिफ्राय बिथांनि जि ट्रास्ट दङ बे ट्रास्टखौ माखासे अफिस न' बायदिसिना लुनो थाखाय 1 करोड़ जोङो 1 करोड़ जोङो रां जोङो देग्लाय बोसोराव सेंसन होगोन। फैगौ बोसोरावबो फैगौ आरो होबावगोन आरो बेखौ अराय गोजोर खालामनो थाखाय जोङो नाजालांगोन आरो बेजों लोगोसे
गुबुन गुबुन जोंनि हारिमुनि बिथिङाव जायफोर दैदेनगिरिमोन बिथांमोननि मावनाय दांनायखौबो गोजोर खालामनो थाखाय जोङो हाबा मावलांबाय थागोन आरो बर' हारिमु आफादा खावलायनाय लेखायै देग्लाय बोसोरनिफ्राय जे 9 नभेम्बर बिथांनि जि जोनोम सान बेखौ बर' हारिमु सान हिसाबै अराय फालिलांबाय थागोन बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय डिक्लेयार होनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोङो बर' हारिमुखौ आरोबाव गोजौआव लांनो थाखाय देग्लाय बोसोराव इन्डियानि फक कालचार आरो बागुरुम्बानि जि गिनिस रेकर्ड खालामनाय बिनि प्रिपारेसनखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हारिमु आफाद बर' थुनलाइ आफाद जयै जों बिटिआर सरकार प्रिपारेसनखौ खालामगासिनो दङ। बर'नि सासे आगोमा आरो सासे गेदेमा संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनगिरि अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि दिनै गोथार जोनोम सान आरो दिनैनि सानावनो 1926 मायथाइयाव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन आरो बे सानखौ दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा मेहेरगोनाङै बिथांनि जोनोम सान बा जन्म जयन्तीखौ खुंफुंदों क'क्राझारनि बे कालचारेल कमप्लेक्सआव थारैनो बेयो बाख्नायथाव आरो दिनैनि सानाव बिथांनि जे सोरगोआरि जिउमा इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थाथों आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। अस्ताद कामिनी कुमार नार्जारीखौ नागारनानै बर' हारिमुनि थांना थानाय आरो थांनाय सम आरो इयुनखौ जों मालाबाबो आबुङै जोङो फुरा खालामनो हाया बिथांखौ लाफानानैसो बर' हारिमुवा दिनै बे पर्यायाव फैदों। गोबां हारिमुनि बिथिङाव बा मोसानाय दामनाय देनाय बे बिथिङाव हाबा मावग्रा दङ खिन्थु जेरैबायदि कलागुरु बिष्णु प्रसाद राभा जेरैबायदि नोङो ज्योति प्रसाद आगरवाला जेरैबायदि डक्टर भुपेन हाजरिका अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया गावनि न' बां गासैबो बिथाङा मोनसे समाव त्याग खालामनानै समाज आरो हारियाव बर' माहारियाव मोनसे जावरिखांनाय लाबोदोंमोन बागुरुम्बा मोसानाय दामनाय देनायखौ ओरैबायदि मोनसे पर्यायाव लाबोदोंमोन जायनि थाखाय 1922 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय भारतनि इन्डिया गेटआव रिपाब्लिक डेआव बागुरुम्बाखौ दिन्थिनानै बेस्ट एवार्ड मोननो हादोंमोन आरो मुलुगनि भारतनि मानसिफोरा बाख्नायजानाय मोनसे महराव बर'नि मोसानाय बागुरुम्बाखौ बर' हारिनि मोसानाय होननानै बिथाङा गायसननो एस्टाब्लिश खालामनो थाखाय जिखिनि हाबा मावदोंमोन बे जोंनि थाखाय अरायबो अमर थैनो रोङै जानानै थागोन। नैथि खेबाव बिथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय बागुरुम्बा मोसाहैबावदों आरो इन्दिरा गान्धीया प्रधान मन्त्रि थानाय समावनो बिथाङा माने मोसाहैदोंमोन आरो बियो जोंनि थाखाय जेब्लाबो गोग्गाथाव। दा बेखायनो बिथांनि माखासे थांखि हाबा मावलांनाय कन्ट्रिबिउसन बेखौ जों अराय गोसोखांनांगोन इयुन जोलैया सोलोंनांगोन। दुलाराय बर' हारिमु आफादा बागुरुम्बाजों लोगोसे गुबुन गुबुन मोसानायखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनायनि थाखाय दिनै हाबा मावदों आरो बिनि गेजेरजों दिनै बर' हारियाव इयुन जोलैनियाव बागुरुम्बा आरो गुबुन गुबुन मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायखौ लानानै दिनै मोनसे रिभलिउसन फैदों आरो हारिमुवा जेब्ला गोथाङै थागोन मोनसे हारिया गोथां जानानै थागोन हारिमुवा जेब्ला डरमेन्ट जागोन हारि मोनसेया गोथां होननानै गावखौनो आइडेन्टिटि लानो हानाय नङा खारन हारिमुवा गावनि आंगो बियो जोंनि जोनोम आरो थैजों सोमोन्दो थानाय आरो बेखायनो हारिमुखौ नागारनानै मोनसे हारि थांना थानायनि सिमांखौ जों मालाबाबो साननो हाया आरो बेखौ दिनै मोगथाङाव महर होनायनि थाखाय बयबो हाबा मावदों। दा बेखायनो दिनैनि साना जोंनि थाखाय मोनसे सिगनिफिकेन्ट दे गोसोखांथाव सान आरो इयुनाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि लामा दिन्थिनायजों हाबा मावोब्ला बर' हारिया मुलुग दरबाराव आरोबाव रासिनै मुलुगनि गुबुन गुबुन खनायाव जों जे बर' आरो बर'नि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बागुरुम्बानि माखासे फिचार्स आरो बैखिस्थ्यफ्रा मा बेखौ जोङो आबुङै आरो जोङो रोखायै दिन्थिफुंनो थाखाय हागोन आरो मुलुगा जोंखौ बयबो सिनायगोन आरो मुलुगा जोंखौ बुजिनो नाजागोन। गोजोन्थों। जों दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा जोंनि बर'नि गिबिसिन संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनगिरि अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि 97थि जोनोम सानखौ जोङो क'क्राझारनि बिखायाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 9 नभेम्बर खालि सानसेनि हाबाफारिजों बिथांनि गोथार जोनोम सानखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा मोजाङै मोजां खुंफुंलांबाय। बे खुंफुंलांनायनि जाफुंसारनायनि आन्दोआवनो दङ जोंनि जोंजों लेंहरजानाय आलासि बिथांमोन फुंखा सुबुं बिथांमोन आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय नुजाफैनो हानाय हारिमु सिबियारि मोसाखावरि रिंगु दामसा बिथांमोन हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोन आरो बिथांनि न'खरनि बाय बाहागि जोंखौ मदद होफैदों बिथांजों सोलोंजानो मोननाय
अस्ताद कामिनि कुमार नार्जारीनि जे मोसानाय फोरोंनायखौ सोलोंनानै लानो हानाय गोबां सोलोंसा बिथांमोनहा नुजाफैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मदद होफैदों आरो जोंजों सावराय मेलाव बाहागो लाफैनानै जे जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो नुजाफैदों आरो बेखेवगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो नुजाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होलांदों आरो जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय सायख'जानाय बुंथिगिरि हिसाबै नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टार डिमापुरनिफ्राय फैनो हानाय डक्टर प्रसन्न गगৈ बिथाङाबो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैदों आरो मुकुल राभा जाय बिथाङा कामिनि कुमार नार्जारी थांनानै थानाय समाव बिथांजों हारिमु बिथिङाव खामानि मावफानाय गोबां दाब दाब जायगायाव बिथांमोनहा सानैजों हानजा दैदेनलांनानै हाबाफारिखौ जाफुंसार होदों आरो मुलुग दरबाराव बर'नि हारिमुखौ बर'नि बागुरुम्बा मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय बेफोरखौ मुलुग दरबाराव दिन्थिफुंहैनानै जोंनि हारिमुखौ जौगासार होबोदों नाम खालामदों हारिनि सिनायथिखौ सिनायथि होबोदों आरो गोबां आलासिफ्रा बाहागो लाफैदों जों खावलायनाय बायदियैनो बिथांमोनहा हाबाफारिखौ जोङो जेबायदि आसा खालामदोंमोन बेबायदिनो फैनानै जाफुंसार होफैदों आरो मोनसे जोंनि थाखाय गिनेस वर्ल्ड बुक रेकर्डआव खालामनो थाखाय लाहार फाहार खालामनो थाखाय बिटिआर प्रमद बर'आ जागायबाय होनना फोरमायदों हारिमु आफादनिफ्राय माबायदि बुंनो सानो बे बिथिङाव जे बागुरुम्बा मोसानायखौ मुलुग दरबाराव जे गायसननो थाखाय जे गिनेस वर्ल्ड रेकर्ड बेवहाय दिन्थिफुंनो जे जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादखौ बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा दायथ' होदों नंगौ जों बिथां बुंनाय बायदि बिथां थिननाय बायदिनो जोङो जेबायदि हाबाफारि मावनांगौ जों बेखौ मावजेननाय जाहैबाय जोङो गिबियावनो थांनाय 21-22 बे अक्ट'आवहाय जोङो काजलगावआवहाय मोनसे वार्कशप खुंबाय बागुरुम्बा मोसानायनि सायाव अस्तादफोरखौ सोरजिनो थाखाय आरो बे अस्तादफ्रानो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थांनानै फोरोंहैगोन जेब्लानाखि सोरखारा मोनसे फोसावनाय एबा थामथिम जानो थाखाय जोंखौ खावलायो अब्लानो जोङो जोंनि खामानिखौ आरोबाव गोख्रैसिन जोङो मावलांगोन आरो जोङो दा सिं सिं जा हाबाफारि मावनांगौ जों बेखौ जोङो मावगासिनो दङ धन्यबाद सान हिसाबै जोङो बुंनांगोन बिटिआरनि चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा मोनसे फोसावलांदों जे दिनैनि सानखौ जे 9 नभेम्बरखौ माने हारिमु सान फालिनाय जासिगोन बिटिआर गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामनानै होलांबाय बिथाङा बेनि थाखाय आङो आफादनि जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय